Hello लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आङो अननाय सिबिनाय आरो जासिहरलायबाय दिनैहाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव आङो दायो दंफैयो बिराद गोजानावहाय जा जायगायाव आङो खामानि मावो बे जायगायाव आं दायो दंफैयो ना नायना लादो जायगायाव एसे मोजां दिन्थिलांसै आं दिनैहाय मा जाबाय बोथोराबो गरमथार माने बोथोरखौ खुनु हमनोनो हाया मालाबा अखा हायो मालाबा सान्दुं दुङो दसेनो माने हरावसो सोलायो बोथोरा दाख्लैबो माने सान आरो हरसे अखा हाबाय एकदम अखानायै आरो फुङाव आरो स्रां स्रां सान्दुंआ ओरैबायदि दुंना होलायबाय जोङो दायो बेनिफ्राय जोङो मोनसे जायगायाव थांनि र' एसे दिन्थिलांबाय थानोसै जायगाफोरखौहाय माबायदि सान्दुंआथ' गोसा होखाथारदों आं दिनै माजों फैदों मिथिबाय ना आङो दिनै स्कुटिजों फैदों स्कुटियाव दोनबाय जोङो आङो दायो नैबेयावहाय कमिउनिटि हलाव दङ नै वा गरमखौथ' लाजाखाला गरमाथ' गोगोम गरमखा नालाय एसे दिन्थिलांसैलाय जायगानि माखासे मानसिफोरखौहाय नङा होमबा थांबाय था नोंसोरो जोंहाय नै सान्दुंआव फैबानो गरम जाखायो गरमाथ' लाजाखाया बेलेग जायगायाव माबायदिथाय आंथ' बेखौ मिथिला सान्दुंखौ आरो जेनेबा बोथोरखौ लानानै खिन्थु जोंनि बेयाव नायबाथ' बोथोरा बाबारे लाजाखाया मा बुंनो दा बोथोरखौथ' माने बेलेग बोसोराव माइ गायनाय सिजन ना दायो माइफोरखौ गायनानै सोरबा सोरबा जोबहांलायनाय जासिगौमोन देग्लाय बोसोराव मा जाहैबाय माइबो गायनो होआ बोथोरानो खोथियाफ्रा आरो सोरनाबा राग'लायलांसै जोंनाबो खोथिया जाबायमोन जाबा मालाय मा जानो दैयानो गैयाबा गायनोनो हाया जों लामा फैबाय नै ओरैजाय खिन्थु माखासे माइ गायदों ओरैजाय दलहाना नैरैजाय माइ गायजोब्बायानोसै खिन्थु जोंनि जायगायावसो गायनोबो हायाखै मा खालामनांगौ दा ओरैजाय नै माइ गायजोब्बाय जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो बेयाव न' बानायबाय दङ जोंनि अफिस खाथियावनो नै सट मोजां बानायदों बे माने दायो सटखौ मारिखांनानै मा जाहैबाय ओइ प्लास्टिकखौ बोखारबाय दं जाहैदों माने बिसोरो बे प्लास्टिकखौ बोखारनांगौ ना नै ओइ কি বনাইছে আপোনালোকে क्या कर रहा है वाह ini bisa Malik ah bisa Malik mama itu buja gitu কি পুরা টাইট হল নেকি অলপ টাইম হল চাগে অলপ আগতীয়াকে ওলাব লাগিছিল চাগে নাকি मोजां नांलायबायना बासिलाय आं मा जाहैबाय फैयै फैयै नैबे जोंनि आंनि अफिसनिफ्राय ना फैयै फैयै आङो दायो मोनसे जायगायाव मोनफैबाय बिराद गोजान आरो लामाया ओमफ्राय बिराद गोजान दंबायो ओरैबायदि सान्दुं गोसा नुदों दा नै ओमफ्राय आङो दिनै माजों फैदों मिथिबाय ना स्कुटिजों फैदोंमोन बेयाव जाहैबाय माने हेलमेटखौ आं गानदों नै हेलमेटआ ओरैबायदि दुंखावजुखाबाय गुदुंजों आयौ नै वाह बारा एसे मोजां बारदों आरो ओंखायनो एसे दसे थाथ'बाय आङो जोंनिखि नुगोन माने माइ गायनायखौनो नुवा खिन्थु ओरैजाय नुफैबायना ओरैजाय एसे दैयाबो बारा नालाय माइखौ ओरैजाय गायजोब्बाय आरोखि ओरैजायनि दुब्लियाव गासिबो माइ गोजासै बेयाव फ्राय माखासे अबेबा फोनायबो दङ ओमफ्राय अबेबा गायनायबो दं आरो नायना लादो नुदों दा नै बेफोर गासिबो माइ गायजोब्बाय ओइ जरासे दङ गायाखै आं नैबे लामाजों थांगोन सान्दुंआ मायदि नायना लादो एकदम मोदानखादों ओरैजाय नै माइयानो गायजोब्बाय वाह मा जायो माने गरमखौनो हाला आङो ओरैबायदि माने मेंनायबो मोनबाय आरो लोगोसे सान्दुंखौहाय माने गोदोनि गरम आरो दानि गरम बिराद डिफारेन्स आरो बारा एसे बारनायखौ मोजां मोनदों ओमफ्राय आं नैबे मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों आरो जोंनावहाय माखासे नुबाय दिनैहाय नैबेयावहाय मा होनो प्रेसिडेन्टनि दिनैहाय भट दंमोन इलेक्सन आरो बे माने प्रेसिडेन्टनि इलेक्सना माने दिनैबो जादिया मानो जायाखै होनना बुंबा बेखौथ' मिथिला आङो जाय बिथांमोना माने वार्ड मेम्बार गेलेनानै बा प्रेसिडेन्ट नागिरदोंमोन बिथांमोनासो मिथिसिगोन मानि थाखाय माने बिथांमोना मिलायलायाखै बा मानि थाखाय माने बिथांमोना माने सेटिं खालामनो हायाखै आरोना बिराद माने जें दं आरो माने पलिटिक्सनि खोथाखौ बुंबाथ' बिराद बोरैबा खिलिमिलि नङा होमबा आरो आंबो माने बारा पलिटिक्सनि खोथाखौ बारा मोजां मिथिया दानि आङो जिथुनाखि
अफिसनिफ्राय फैबाय आङो बेयाव माने बिथांमोना आरो मिटिं जाबावदों मानो होनना बुंबा दिनैबो माने बे प्रेसिडेन्टनि इलेक्सन जानायाव दाख्लैबो बिदिनो बुलायलायनाय जादों बुलायलायनाय जानायाव बिदिनो एसे बिदिनो जाय मानसिया बुग्रा बेखौबो माने पुलिसफ्रा नागिरलायनाय जादों ओमफ्राय दिनैबो आरो मा जाहैबाय बिनि बेलायावनो आरोबाव नाज्रिलायनाय जादों जाहैबाय ओमफ्राय नाज्रिलायनायल' जाबाय दाख्लैनि बायदि इमान गाज्रि सिटुवेसना जायासै आरो माने बुलायलायनाय जाथारासै बेनिखायनो आं सानो मालानि दिनाव दे बिथांमोना सरकारखौ दागोन आंथ' बेखौ मिथिला खिन्थु दायोबाथ' मोजां थाबनो माने थाबबो खामानि मावनो मोनगोन मानो होनना बुङो माने पलिटिकेलनि दैदेनगिरिफोर थाबासो माखासे डेभेलपमेन्ट जानाया बा डेभेलप खालामनाया पलिटिकेलनि सायावसो सोनारो नङा होमबा बेनिखायनो माने बिथांमोना सानलायलायनायनि गेजेरजों थाब जायोबाथ' मोजांमोन दा आरो जायाबा मिलायलायाबा माथो खालामनो बेनिखायनो आं सानो आरो जियानो जा रायजोफोरा बिथांमोनखौहाय भट होनानै देरहाहरबाय दा आरो माने प्रेसिडेन्टनि सायाव एसे नांथाबना थाबाय माने सोबबो जानो लुगैयो खोमा प्रेसिडेन्टखौ बिनि टिमाबो जानो लुगैयो बा बिनि टिमाबो जानो लुगैयो आंथ' माने बिथोरनिफ्रायथ' मिथिया नालाय बिथोरावबा मा हाबनानै बेखौथ' आं मोजां मिथिया थेवब्लाबो आं जाजानायखौ थाब लुगैदोंमोन दा जायासैनोबा माथो खालामनो उफाय गैया दाथ' आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनोबो हाया बा जों बिसोरनि गुदि खिथा जों मोजांबो मिथिया खिन्थु जोङो अफिसियेल माबा हिसाबैबाथ' जों जानायखौ लुबैयो आरोना दा मा खालामनो जायासैबा दायो आंबो न' फारसे थांनोसै आरो दाख्लै आं जोंनि जायगानि माखासे थासारिनि अबस्था बेखौबो आं दिन्थिदोंमोन नङा होमबा रायजोफ्राथ' सोरखौबा अननानै सोरखौबा बुंनायाव सोरखौबा खावलायनायाव बा सोरखौबा मोजां खामानि मावथों होननानै बयबो माने सापर्ट होलायनायनि गेजेरजों सोरबाया वार्ड मेम्बार जाबाय बा सोरबाया बिनि गेजेरजों प्रेसिडेन्ट जाबाय बा सोरबाया माने प्रेसिडेन्ट जानो लुगैदोंबा प्रेसिडेन्ट जायासै बा मोनासै नङा होमबा थेवबाबो आङो बयखौबो जेनेबा आंनि नैबे इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय आरो बेखौनो खावलायगोन जाहाथे जाय बिथांमोना गोदानै एबार प्रेसिडेन्ट बा वार्ड मेम्बार बिथांमोना गोदानै सायख'जाबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समफोरावहाय गावनि बिबानखौहाय मोजां मावलाङो जाहाथे माने जायगायाबो आरो थांनाय बोसोरबानिख्रुइ आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन आरो बांसिन डेभेलप जायो आं बेखौनो खावलायबाय बा आं गोसो गोरबोजों बेखौहाय साननानै लाबाय आरोखि